से सामुएलनि 32 मोनफ्राय मोनसेया जाहैबाय 46 मोननै फरायनि बे समाव डेभिडआ साउलखौ होनबाय महाराजा बि फिलिस्टियारिनि थाखाय रावबो भरसा गैयै जानो नाङा आङो थांनानै बिनि जेंना रोंनांगोन बिनिफ्राय 47 दिनैनो फोरबुआ नोंखौ आंनि आखायाव खोख्लैगोन आङो नोंखौ फेजेननानै नोंनि खर'खौ दानस'गोन आरो फिलिस्टियाफोरनि रोननांग्राफोरनि सह'खौ दाउसेनफोर आरो जुनारफोरनो नुनानै इस्राएलफोरहा इसोर दं होननानै गासै हादरनि मानसिफ्रा मोनथिनो मोनगोन इसोरा बे गाहाम बाथ्राफोरनि सारिनिनि गेजेरजों दिनैनि बे आरज मोनाबिलि समावहाय गेदेरथार बोर लाबोथोंसै आं गुसुङै महाराजा बि फिलिस्टियारिफोरनि थाखाय रावबो भरसा गैयै जानो नाङा आङो थांनानै बिनि जेंना रोंनांगोन बे बाथ्राखौ डेभिडसो बुंदों जि समाव बिनि बैसोआ 15 बोसोरल' एसे उन्दै गथ' गलेद बिरखौ नुनानै गथै इज्राएलफ्रा गिदों मा जाबावनाय नाथाय बिनि गेजेरावनो सासे उन्दै गथ'आ साउल राजाखौ बुंबाय महाराजा जेबो सिन्था खालामनो नाङा आङो फिलिस्टियाफोरनि जेंनायै आङो दावहा नांगोन बेसेबां गोगानाय रावजोंहाय बियो खोथा बुंदों एसेबां इज्राएलफ्रा खोमोन गसंदों आवगायनो हायाखै एम्बुसावल' थाथेदों नाथाय डेभिडना बे बाथ्राखौ बुंदों आरो गाहायाव थांनानै नायबावोब्ला दिनैनो फोरबुआ नोंखौ आंनि आखायाव खोख्लैगोन आङो नोंखौ फेजेननानै नोंनि खर'खौ दानस'गोन आरो फिलिस्टियाफोरनि रोननांग्राफोरनि सह'खौ दाउसेनफोरनो जुनादफोरनो जाहोगोन आरो बिखौ नुनानै इज्राएलफोरहा इसोर दं होननानै गासै हादरनि मानसिफ्रा मिथिनो मोनगोन एसेग्रेट गलेदनि मोखाङाव थाना आरो ओरैबायदि सिगां महाराजानि सिगाङाव बुंदों साउल राजानि सिगाङाव बुंदों बियो दानिया गलेद बिरनि मोखाङाव थांनानै ओरैबायदि गोहोजों बुंबाय आं दिनै नोंसोरखौ फेजेनजों नोंसोरनि गोथै सह'खौ आं दाउसेनफोरनो जुनादफोरनो जाहोगोन इस्राएलफोरहा इसोर दं होननानै दिनै मिथिगोन मानसिफ्रा गिजोबदों नाथाय बे बाथ्राखौ बियो डेभिडना 14 बोसोर 15 बोसोर बैसोनि डेभिडना गलेद राजानि सिगाङाव बे बाथ्राखौ बुङो बे माबोरै जाथावथाव नैबे बाथ्राखौनो एसे संनो थाखाय आं हास्थायदों बे बाथ्राखौहाय जों बिजिरनानै मानो बुंनो हाखो होननानै नायोब्ला बेखौ एकदमबारे गुदिनिफ्राय फैनांगोन गुदिनिफ्राय सत्र आयदानिफ्राय जागायनानैनो बेखौ नायबोयोब्ला मोनसे समावहाय फिलिस्टियानफ्रा इज्राएलफोरखौ गाग्लोबनो होननानै बिसोरो बेबादि गलेद बिरा हानजा लानानै फैदों बिनिफ्राय बेबादिनो इज्राएलफोरनि जेंना जुजिनानै 14 दिन 40 days जाबायमोन 40 days जाबायमोन जेब्ला 14 दिन जायो अब्लाबो जेसेनि फिसाज्ला बिहा 8 जन फिसाफोर दङमोन डेभिडना बयनिख्रुइ उन्दैसिन फंबाय बिनिफ्राय जेब्ला 14 दिन जायो अब्ला जेसिया गोसोखांदों जेसिया गावनि फिसाज्ला देरसिन साथामखौ फिलिस्टियारिफोरनि जेंना गलेदनि जेंना दावहा नांनो थाखाय साउल राजाजों थिनहरदों बिनिखायनो जेसिया बुंदों फिसाज्ला बे डेभिडखौहाय बोरमा गुमग्राखौहाय आफा नोङो थांनानै गाबोन फुङावनो आंनि जि नोंदामोन साथाम दङ दावहा थिलियावहाय बिसोरनो जाग्रा मुवाफोर हैनानै नोङो बिसोर मोजां दंना गैया बिनि मोजां गाज्रि खबर लाबो आरो बिसोरो मोजां दङ होननानै नों माबा मोनसे प्रमान लाबोनानै आङो खोथाफै बिफाया दावहाथिलियावहाय जाग्रा लोंग्रा लानानैहाय डेभिडखौ थिनहरजानाय बादि फुङावनो गावनि बोरमा मेन्दाखौ गुबुन लावखारफोरनो गुमनो होनानै बियो बिदाफोरनोहाय बेबादिनो जाग्रा लोंग्रा मुवा लांनानैहाय जेब्ला दावहाथिलियाव सहैदों बे दावहाथिलियाव सहैयोब्ला थफ्ला नेग्रा रोननांग्राफोरनि जानाय बेसादफोरखौ नेग्राफोरनो गथै मुवाखौ होनानै डेभिडना गावनि बिदाफोरखौ खबर लानो थाखाय बिदाफोरनि खाथियाव थांदों बिफा थिनहरनाय बादि थिग बे समावनो गलेद बिरा आरोबाव खनले फुरा ड्रेसनि थामथिम जानानै दावहानि थामथिम जानानै आरोबाव इज्राएलफोरनिजों होख्रावबोगासिनो दङ
बे समावनो बिदाफोरजों मोजां गाज्रि रायज्लायनाय समावनो जेब्ला गलेटना बेबादि सिगिनाय नोंसोरो जेनोब्ला नोंसोरनि गासै जुदायारिफ्रा इजराइलफ्रा आंनि लें बैनांजोबगोन बेबादि गिथाव गिथाव धुमखिनायखौहाय एखे धुमखिनानै होख्रावै होख्राव गलेटबिरा आवगायबोगासिनो दङ जेब्ला बे बाथ्राखौ खोनायो अब्ला डेभिडना मा खाथियाव गसंनानै थानाय सान्थ्रिफोरनियाव सोंदों गलेटबिरनि सोमोन्दै बिनिफ्राय बे सान्थ्रिफ्रा राजाया मा बुंदों आरो बे गलेटबिरा माबादि बे गासै बाथ्राफोरखौ डेभिडनि खोथादों डेभिडनो खोथाबाय राजाया साउल राजा बेबादि बुंदों सोरबा जुदि इजराइला बा जुदायारिफ्रा बे गलेटबिरखौहाय जुदि दानस'नो हायोब्ला हाजासे आं बिनो धोन सम्पति होगोन लोगोसे आङो आंनि फिसा हिन्जावखौ बिजोंनो हाबा होगोन एकदम सान्थ्रिफ्रा डेभिडनो खोथादों बिदाफ्रा राग जोंखांबाय ओरै होख्रावना फैगासिनो दं गलेटबिरा बियो मा जागोन बिनिफ्राय बेनियाव सोंलाय सोंगासिनो दङ डेभिडना बेनिफ्राय साफ्रोमबो सान्थ्रिफ्रा एखे खोथाखौनो बुंदों राजाया बेबादि मोनसे बान्था होनो थाखाय थामथि जाबाय सोरबा जुदि गलेटबिरखौ दानस'योब्ला बेनोहाय थोजासे धन लोगोसे फिसाजोखौ होगोन बिदाफ्रा जोबोद गाज्रि मोनदों बिनि उनावहाय बे डेभिडनि साहस बाथ्राखौ खोनानै बे उन्दै गथ'लाबो माखासे सान्थ्रिफ्रा थांनानै साउल राजानो खोथाहैदों बिनिफ्राय साउल राजा बिखौ लिंहरदों आं सल'खौ सर्टल' खालामबायसै साउल राजा लिंहरनानै बिखौहाय किसु खोथा रायज्लायनायावहाय सम्भब नुवाखै बिखौ बानजायदों बियो दावहा नाङै बियो बोरायबोबाय बिहा बिराद एक्सपिरियेन्स दं बि देरहासार सासे बिर जोहोलाव बिराद गोजौ गिदिर बिजों रावबो नांथाव नङा जेब्ला बिनि डिटेल्स गाननाय जोमनायखौ नायो मुजायाबो फिथलायनि जुथाबो फिथलायनि जङा माखुजों समाननो माखुआथ' 2.5 फुटख्लाय थायो बेसेबां गिलिर जागोन बिनि जंफ्रा ओरैबादि बिनि दावहानि अस्त्रफ्रा बे गासैखौ लानानै सम्भब नुवाखै साउल राजाया नाथाय डेभिडना माब्लाबाबो जेननायखौ नुवाखै जायनि थाखाय आं दहाय फरायनानै नोंथांमोननो खोथाबाय महाराजा बि फिलिस्टाइननि थाखाय रावबो बरसा गैयै जानो नाङा आङो थांनानै बिनि जेंना रोननांगोन आं थबस्रयै बुंबाय साउल राजाखौनो बुंबाय दानिया डेभिडना खुनु इसोरफ्रा सिन्था खालामनांगौ गैयिना बिनि जेंना आं दावहा नांगोन बिदिनो बियो दावहा नांनो बियो जुजिलांबाय ओमफ्राय फैगासिनो दङ बिनिफ्राय बिहा जेबो गैया आं माखासेखौ बारसोमनानै बुंनायसै बियो दावहानि थाखाय बियो मोनसे दैसायाव थांनानै एकदम ओरैबादि स्लिम अन्थाइ थाइबा खननानैहाय गावनि जलंगाव लानानै फैबाय होनना बुंदों बे थाइबा अन्थाइखौनो जलंगाव लानानै बियो गावनि बोरमा गुमनायाव गुमग्रा लावथिखौनो लानानै डेभिडनि मोखाङाव थांबाय जेब्ला डेभिडनि गलेटनि मोखाङाव थांबाय जेब्ला गलेटनि मोखाङाव थांदों अब्ला गलेटआ बिखौ मिनिदों ओइ गथ' नों मा खालामनो फैखो नों मासे सैमाखौ बुथारनो बादि बा मासे सैमाखौ बुनो बादि नों माबोरै आंनि खाथियाव बेबादि फैखो नोंनि देहाखौ आङो दाउसेन आरो जुनारफोरनो दानो जाहोगोन आङो बियो गलेटनाबो आवगायबोबाय नाथाय डेभिडनाबो आवगायलांगासिनो दं आवगायलांनानै बिबो एखे बाथ्राखौनो बुंबाय आं नोंनि देहाखौहाय दाउसेन आरो जुनारफोरनो जाहोगोन बेबादि बुंनानै खाथियाव खाथि थांनानै डेभिडना अन्थाइ थाइबानिफ्राय थाइसे फिन्जुरनि दुरुङाव दोननानैहाय जेब्ला गलेटबिरखौ खुबैबाय अब्ला सास्त्रआ खोथादों एकदम खाफालाव नांबाय नांनानै बि जायगायावनो जलदब गोलैनानै बिनि थुंग्रिखौनो लानानैहाय डेभिडना गलेटबिरखौ दानस'नानैहाय बियो बिनि खर'खौहाय लांदों लानानै जेरुसालेमाव लानानै थांबाय होनना बुंदों बिनि अस्त्रखौ जेरावनाखि बादा लुदोंमोन दावहारु सान्थ्रिफ्रा नैबेयावहाय गालांनानै बिनि खर'खौ दिन्दां जेरुसालेमाव दैनानै लांबाय होननानै बुंदों सल'आ बेखिनिसिमावनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बेनिफ्राय आं बेबादि मोनसे लेसन खेबखांनो थाखाय हास्थायदों बियो 14-15 बोसोरनि बैसो कुनु
सल राजा हाजार हाजार सान्थ्रिफोर दङमोन बे सान्थ्रिफ्रा गलेटनि सेहेरा पाथि बिनि दावहानि अस्त्र गाननाय जोमनाय बिनि बोलोखौनो नुनानैहाय रावबो आवगायनो हायाखै खालि एम्बुसावल' थादों जाहाथे आवगायफैनो हाया आवगायबोनो हाया बेबादि बेंनानै थादों नाथाय एसेबां हाजार जन सान्थ्रिफोर आवगायनो हायिखौ डेभिडना राजानो गेरेन्टि होदों माबादि गेरेन्टि होदों राजानो महाराजा बे फिलिस्टियानि थाखाय बरसा गैयै दाजा जानो नाङा आङो थांनानै बिनि जेंना रोंनांगोन 14 बोसोरनि गथ'आ बे भाषाखौ बबेनिफ्राय मोनखो बे बोलोखौ बबेनिफ्राय मोनखो सोर बिनो थुलुंगानाय होखो आरो जोबनायाव आं सरनै बेखौनो बुंबाय जेरै जबान बियो गाबज्रिदोंमोन आं नोंखौहाय दाउसेनफोरनो आरो जुनारफोरनो नोंनि देहाखौहाय आं जाहोगोन बुंनाय बादिनो बियो फिसा अन्थाइनि गेजेरजोंहाय बिखौहाय खुबैथारनानै बिनि खर'खौ बिनि थुंग्रिजों दानस'नानै बियो बेबादिनो बिनि खर'खौ जेरुसालेम फारसे लानानै थांबाय बे बिसया माब्रै जाखो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे सल'नि गेजेरजों आं बेखौनो मोनसे शर्ट लेसन नोंथांमोना आं थुलुंगानो हास्थायदों आं ओरैबायदि बुंनो थाखाय आं बे दावहानि थाखाय बियो आर'ज खालामाखै आफा बे दावहायाव आंखौ देरहानो होदो बुङाखै इयो किन्तु जों नुदों बिनि बाथ्रायावहाय बे इसोरनि गावनि रायतफोरखौ रैखा खालामनो थुंग्रि आरो जंफोर नाङा होननानै बेयावनि गासै मानसिफ्रा नुनो मोनगोन फोरबोआनो रोन्नाव देरहा होननानै नोंसोर गासैखौबो जोंनि सासननि सिङाव दोनगोन बेखौ जेब्ला जों गोथौयै नायो बियो बबेजोंहाय जुजिदों फोथायनायनि बोलोजों बियो सासे गेदेर गलेटबिरखौहाय बियो बेबादि सोमोनांथाव जाय मानसिखौ इजराइलफोरनि गेजेराव एसेबां सान्थ्रि हान्जाफोर दंमोन हाजार हाजार सान्थ्रिफोर दंमोन नाथाय सासेबो आवगायनो हायाखै हाजार जनाबो फासयदों नाथाय बे हाजार जननि गेजेरनिफ्राय सासे उन्दै गथ'आ एसे गेदेर बिरखौहाय एसे गोरा खोथा बुंनायखौ जोङो जेब्ला ध्यान खालामो मेडिटेसन खालामो बिनि पावार जाबाय फोथायनायनि बोलोजों बियो बे खामानिखौ मावनो हादों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोंबो जोंनि जिबनाव गुबैयैनो इसोरखौ फोथायनानै आवगायोब्ला जोंबो बेबायदि जाथावै खामानि मावनो हाथावै बिसयफोरखौ जोंनि जिबनावबो जोंबो मावनो हागोन आं एसे सिगाङाव नोंथांमोननो इसोरनि बाथ्राखौ बेबादि सावरायदोंमोन आर'जनि बोलो जेरै फोथायनायहा बोलो दं एक्जेक्टलि आर'जआबो बेबादिनो दं आरो बे इसोरनि बाथ्राबो बेबादिनो बोलो दं फास्टिं एन्ड प्रेयाराबो बेबादिनो बोलो दं जों फोरबोनियाव नांथाबनानै जोङो बेबादि बाइबेलनि बोसोननि सिङाव थानानैहाय जोङो फोथायनायजों आवगायोब्ला जोंनियावबो बे बोलोआ बे जाफुंनाया इसोरा जोंखौ लानानैबो मावफुंगोन आं एसे सिगाङाव बुंदोंमोन आर'जनि बोलो खोथादोंमोन सोमोनांथाव आर'जनि बोलोआ जायखौ मानसिनि थाखाय असम्भब जाथावथाव नङा बियो आर'जनि बोलोजों जायो दानियेल आं एसे गोसोखांदों दानियेलनि निदाना बेबादि बिखौ राजायाबो सारेन्डार जादों राजाया बिखौ इनायनो अनोमोन दारियुस राजाया बिराद हामजायोमोन गावनि आफाङाव बिखौ फज'दों सनानि आगथाम बेबादिनो लिमिनाय सिफोरखौहाय गानहोनानै बयनिख्रुइ देरसिन हादांग्रा खालामदोंमोन दानियेलखौहाय बिराद अनो नाथाय अनोब्लाबो मोनसे समाव दानियेलखौ राजाया बासायनो हायाखै आसरित राजाया बासायनो हायाखै नाथाय राजाया बासायनो हायालाबो बियो माबोरै रैखाथि मोनखो बेनि खारना जाबाय दानियेल बिजाबाव फरायोब्ला जों नुयो जेरुसालेमजों मोखां जानानै बियो दिनाव खनथाम आर'ज खालामोमोन बे दिनाव खनथाम आर'ज खालामनायनि बोलोआ बे आर'जनि बोलोआ बिखौहाय राजाया बिखौहाय रैखाथि खालामनो हायाखैब्लाबो बे आर'जआ दानियेलखौ रैखा खालामदोंमोन शास्त्रआ बेखौ स्रा स्रा खोथायो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर आं गुसुंथार सर्टकाट खालामबाय प्रग्राम दंबावोखाय जोंनि जिबनावबो बेफोर गासैखौबो बे शास्त्रआव लिरजानाय बेबादि साक्सेसफोरखौ नायनानै जोङो बोसोन बादि फोथायोब्ला बे देरहासारनाया जोंनियावबो जायो
नों माब्रै नोङो बेमार सोखानो हागोन फोथायनायनि बोलोबो नांगौ बिनिखायनो आं बे गुसुं सारमननि गेजेरजों डेभिडनि बे मावनायखौ लानानै बेखौनो थुलुंगानो हास्थायदों डेभिडना बेबादि अलखदनि समाव बे प्रार्थना हान्थु खरायनानै प्रार्थना खालामबाय थायाखै देरहानायनि थाखाय प्रार्थना खालामाखै बियो धार्मिक फोथायग्रा मानसिखाय बियो फोथायनायखौ लानानैनो गेदेरथार जबान होदों राजानो बिनिफ्राय गावनि सुथ्रुनि सिगाङाव गोख्रै गसंनानैहाय बिखौ वार्निं होदों नोंनि देहा सहखौ आङो दाउसेनफोरनो आरो जुनादफोरनो जाहोगोन एसेदि गोख्रों इजराइलफोरहादे गोथां इसोर दं बेखौ प्रमान खालामगोन फोथायनायनि बोलो फोथायनायजों बे खामानिखौ मावदों बियो आरो बेबादिनो जादों सोमोनांथाव हाजार हाजार जन सान्थ्रिफ्रा जि खामानिखौ मावनो हायाखै नाथाय 14 बोसोरनि सासे उन्दै गथ'आ फोथायनायनि गेजेरजों एसे गेदेर गलेद रावबो मिथियै खृष्टान बिदा फंबायफोर गैया गलेदनि सोमोन्दै बियो बेसे जौमोन बिनि जौनाया अभार हाइट जौद्राय बिनि बोलोआ मानसि गुबुन नर्माल मानसिफोरजों गोरोबा बिनि बोलोआ जुदा बिनि आवाजाबो जुदा बाइबेलाव फरायला जों मिथिनो मोनो नाथाय बेबादि बिर जोहोलावखौ फोथायनायनि बोलोजोंहाय डेभिडआ संहार खालामनो हादों आरो देरहासार जानो हादों आं बेखिनिखौनो बुंनानैहाय दोननो थाखाय हास्थायबाय इसोरा खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव गेदेरथार बे फोथायनायनि बोलोखौ लाबोथोंसै जों बयबो बे फोथायनाय फोरबायगासिनो दं थाखा फैसानि अभाब नङा खिन्थु गुबुन मोनसे बेबादि गाज्रिथार रोखोमै न'खर बायनाय नुदों जों बेफोरखौ नुनानै जोङो दाहा खालामाला जों बोरै रैखाथि मोननाय बे बेमारफ्रा बे सैतानफ्रा जोंनियावबो हाबफैगोन बिनिखायनो न'खर बायनायनिफ्राय फोरबोआ जोंखौ रैखाथि खालामनो थाखाय जों इसोरनियाव आर'ज खालामगोन ओमफ्राय 2 नम्बरा 37टा न'खरा जिउआव सिरि मोननानै धोरोमिया जिउ खुंनो हानाय बादि जों आर'जजों मदद खालामि 3 नम्बराव मण्डलिनि गेजेराव गेदेर फिसा साख्रिफोर मोननो थाखाय जों आर'ज खालामनि जायफ्रा प्रसेसआव दं जेरैहाय हायार सेकेन्डारियाव टेट पास जानानै दङ एमइआव टेट पास जानानै दङ जों इसोरनियाव खावलायना होनि बिसोरो जेन थाबनो साख्रिखौ मोननो हायो जोङो इसोरनियाव खावलायनि बिनिफ्राय 4 नम्बराव फरायनाय गथ'फोरनि थाखाय इसोरनियाव जों आर'ज खालामनि फरायजेननायनिफ्रायनो हायार एजुकेशनसिम जोङो आर'ज खालामना होनि इसोरा गिदिर बोरनि गेजेरजों बिसोरनि जिबनाव साक्सेस लाबोथों बिनिफ्राय बाइबेल कलेजाव फरायनाय दङ बेखौबो गोसोखांनि बिनिफ्राय आरो बिएड फरायनायफोर दङ बिएड फरायनाय मानसिफोरनि थाखायबो जों इसोरनियाव आर'ज खालामनि बिनिफ्राय 5 नम्बरावहाय जोंनि 6 जन गुड निउस वर्कारफोर दङ बेफोरनि थाखाय जों आर'ज खालामनि जाहाथे मोननाय आबादखौ बुरजा हानानै बुथुमनो हानाय बादि वेस्ट बेंगलाव 2 दङ नागाबर्डाराव 1 दङ कार्बि आंलंआव 1 दङ क'क्राझार टाउनाव 1 दङ आरो बेथेल प्रेयार सेन्टाराव 1 दङ गासै 6 गुड निउस वर्क आं बे समावहाय सोरबाफोरा आर'जनि थांबा रायथिनो हागोन सोरहाबा आरो आर'जनि आयदा गैयाब्ला खावलायनाय गैयाब्ला निसय गैयाब्ला आं गावखौहाय गथायदों समबारखालि फैगोन समबारखालि बै आलांगियावहाय मोनसे इंलिश मिडियाम दङ नमल दैमारिनि बेवहाय सानसे फास्टिं दैदेननो थाखाय गथ'फोरनि आर'ज खालामनो बे जायगायाव माखासे मानसिफोरनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय बिथाङा आंखौ हांख्रायदों बिनिखायनो आं गावखौ थाम-थिम खालामदों फोरबोआ गेदेरथार खामानि मावथों गथ'फोरनि थाखाय बे जायगायाव थानाय खृष्टानफोरनि थाखाय आं गावखौबो आंनो लानानैसो मेथाइबो खनदों जोंहाबो लोगोसे बिनानै बेयावनो जोङो दिनैनि प्रग्रामखौ दोनथ'दों